13 नं चिरां बियाबनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा गोदानै EM सायख'जानाय सायखं बसुमतारीखौ गाजा गोमजायै बरायदों। गोलाव समनि उनाव 13 नं चिरां बियाबाव EM मोननो हानानै रायजो राजाफ्रा गोजोननायजों रंजाखांदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा सानै MCLA बिबानगिरिफोरखौ EMनि लांदां जानानै थानाय मासियाव थिसनबाय। बेनि गेजेरावनो 13 नं चिरां बियाबनि MCLA सायखं बसुमतारीखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा महरै गनायथि होनायाव 13 नं चिरां बियाबनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननानै गोदानै मावफुं सोद्रोमा महरै फोसावजानाय सायखं बसुमतारीखौ गाजा गोमजायै बरायदों। बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों खौरांगिरिनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारीजों लोगोसे रायजो राजाफ्रा मा मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय। दिनै जि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों आंनि सायाव बा EM बिबान गथायनायनि, बेनि सायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेसिकेलि जोंनि रायजो राजा आरो जोंनि गासै ब्लकनि सोद्रोमा दैदेनगिरिफोराबो दिनैहाय गोजोननाय मोनदों। बिनि बागै एबा बिनि अनगायै रायजो राजाफ्रा बांसिन गोजोननाय मोनदों। गोबाव सम बे समस्थियाव माने मावफुं सोद्रोमा एबा EM बिबानखौ मोनाखैमोन आरो 19 बोसोर मोनाखैमोन जायो। दिनै नोंथाङा मोननो हाबाय। नोंथांमोननि सरकाराव मा बुंगोन बे? बियो जोबोद गोजोनथाव खौरां जे आवगायाव 19 इयार्स जाबाय बिटिसि आरो बिटिआरखौ लानानै सालायनाया, जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्ट सालायनाया, खिन्थु दिनैसिम जोंनि बे 13 नाम्बार चिराङाव EMनि जेबो सिमांबो नुफेरनाय जायाखैमोन। ओरैनो बिपिएफनि आमोलाव 15 बोसोरा थांबाय, खिन्थु दिनै नैबे जेनोखि जोंनि ब्लकनि आसा आरो रायजो राजानि आसा, बेखौ दिनै मानगोनां जोंनि बिटिआरनि CEM प्रमद सारा बर' सारा दिनैहाय खोनासंबाय आरो बिथांनिसिम जोङो आरो आंनि बेक्तिगत जानानै आरो ब्लकनि आरो रायजो राजानि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। जिहेथु नोंथाङा गोदानै बिबान मोनबाय आरो बे समस्थिनि रायजो राजानि जेंनानि खामानि मावनांगौ नोंथांनि दायथ'आ बांसिन जाबाय। माबायदि खामानि मावगोन नोंथांनि? निस्सय बे जेंनायाथ' थाखागोन। बेनि सायाव आंबो रुजुनो थाखाय थियारि। जेखि जाया मानो समाजनि खामानिखौ मोजाङै फोथायनानै जोङो मावलांनो बेखौ नाजाबाय थादों आरो बेबो गावनि गोसोजों नङा, माखासे नेम निथि थायो। बे नेम निथिनि गेजेर बा सिङाव थानानै आं खामानिखौ मावलांगोन। आरो नोंथांनि जिखिनि वार्ड टेकिं आरो नोंथांनि बिफान माबायदि जागोन आरो माब्लासिम जाहैगोन? अथ टेकिंनि दिनै अफिसियेलि आंनिसिम फैथ'वाखै। खुब सम्भब थाबैनो खालामगोन मानगोनां बिटिआरनि CEM सारा आरो बेखौहाय अफिसियेलि जुदि हरोबा आं बे थांगोन आरो डिपार्टमेन्टनि सायाव दिनैहाय आसा खालामदों, जेरैबायदि चिफ सारा गावगा खोथा होनानै दिनैहाय EM डिपार्टमेन्टखौ आंनो होबाय। निस्सय जेरैबायदि गावगा आंनि सिगाङाव मोजां डिपार्टमेन्टखौ बुंदों होगोन, बेखौ खोथाखौ लाखिगोन आरो रायजो राजानि जेनोखि आखा बेखौहाय सुफुंगोन होननानै आं फोथायनाय दं आरो गोथौ फोथायनाय दं। गिबियावनो आङो मिडियानि गासैखौबो आङो साबायखर बावबाय। दिनै जे बेखौ आं बुंनो मोनदों, बे खाबुखौ मोनदों, बिनि थाखाय आं साबायखर होग्रोनाय जाहैबाय। बे जाहैबाय जोंनि गोबाव समनि उखैनाय। बे उखैनाया बेनो, जोङो खामानिखौ रायजो राजानि थोजासे बा सेटिसफाइ जाजासे जोङो खामानिखौ मावफुंनानै होनो हायाखैमोन, जेरावनाखि जोङो मावरिया बायदि जाना थादों। दिनै जोङो खम दिननि थाखाय जों EMखौ मोननो हाबायब्लाबो बेखिनिजों जोङो रायजो राजानि मोजां खामानि मावनानै होनो हागोन होननानै जोङो मिजिं थिदों आरो। जिहेथु गोबाव समनि उनाव नोंथाङा दिनै मोनसे रंजानाय नुनो मोनदों, माबायदि आरो रंजानाय? बेखौथ' बुंनो हाया, एखेबारे बे गोसोआवसो थाहैबाय। मा रोखोमनि जोंनि गोसोआ जे रंजानो रंजाखांदों, बेखौ एकमाथ्र इसोरासो मिथिसिगौ। बहुद रंजाखानाय, रायजो राजाफ्राबो रंजाखांबाय, जोंनिया ब्लक आफादाबो रंजादों, प्राइमारि आफाद रंजादों, जों गासिबो रंजाखांजोबदों आरो खारन बियो जाहैबाय जोंनि गोबाव समनि उखैना थानाय। लुबैनाय माबामोन आरो बे। सोरनि आसिरबादाव जादों होननानै सानो नोंथांमोना दिनैनि बे? सोरनि आसिरबादाव जादों होननानै सानो दिनैनि बे? आसिरबादाथ' माने बयनिबो थाहैबाय, रायजो राजानि आसिरबाद थाबाय, लोगोसे इसोरनिबो सहाय थाहैबाय। बयनिबो नाजानायनि गेजेरजों जोङो दिनै सायखंखौ जोङो EM हिसाबै 13 नम्बर चिरां समस्टियाव मोननो हाबाय। लोगोसे आङो इसोरखौबो बाख्नायबाय आरो बेवहाय जथेस्थ' रोखोमैनो जोंनि जेनाखि BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' जे जोंनि खोथाखौ जे बे खोनासंनानै 13 नम्बराव निस्सय EMनि प्रयजन दं होननानै जोंनो EM सासे हरबाय। बिनि थाखायनो आङो ब्लक आफादनि जानानै जोंनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर'खौ रोजा रोजा साबायखर हरनाय जाहैबाय। गोजोन्थों।